लोगोफोर दार्जिलिंनि आलासिफोर जोंहानाव फैदोंमोन बिसोरो खाला गन्द्र लांनो फैदों नै खाला गन्द्र मोनदोंनो सान्थिपुर नादरबारियाव दार्जिलिंनि बिसोरो जोंहानाव फैदों गारिया बेनो नै स्कर्पिय' आरो बलेर' लाना फैदों। हेलौ नोंथां बेसेबा गोजाननिफ्राय फैबायना खस्थ' मोनबाय दे सफैबाय नायगोन औ नायगोन दे। हेलौ सार जों बुस्थुखौ नायनो हाय नायलांसै लोगोफोर देखायलांगोन आङो हागौमानि सारा जायगायाव मोनफैबाय बेयाव फुजा खालामलायो बिसोरो बेयाव नायनोसै लोगोफोर न'आ बेनो खाला गुन्द्रु मोनदोंनो बिथांमोनहा ओंखायनो दायो जोङो नायनोसै आरो बिथांमोनहा मोनथिनानै फैबाय दायो बहुद मानसि दङ नै मानसिफ्रा मेरलाथार नायनि बिदिब्ला आलासिफ्रा ओइ मा लांफैदों नोंसोरलाय ओइ मा लांफैदों जों खाला गन्द्र लांनो फैदों नायलां लोगोफोर दा खोन्थागोन आं खालाम बयबो औ नायनानै बयबो लाइक आरो कमेन्ट खालामनो दाबाव खाला गन्द्र लांनो फैदों जों लोगोफोर बेसेबा खस्थ' गोजान फेसबुकआव आं फेसबुकआवसो आंबो सन्जिब सार मा लांनो फैदों नोंलाय खाला गन्द्र बेसेबा गोजाननिफ्राय खाला गन्द्र लांनो फैबाय बिस्राफोर खाला गन्द्र लांसै ना फुजा खालामदों इयावहाय बिराद मानसि दङ नै नोंथांमोनहाबो बयबो लांफैनो हागोन बेमार आजार गायै जाहैदों बेजों आंबो लांफेराखै दिनैसो फार्स्ट टाइम फैदों लोगोफोर बथल लानि र' बथल खाला गन्द्र लांनो फैग्राफ्रा गासैबो फै बयबो फै मानो होनब्ला देहानि थाखाय बेमार आजारनि थाखाय मोजां होननाय खोनादोंना सार जोंबो माबा हैनोसै फोथायना नायगोन सार दार्जिलिंनि बिथाङा नै लोगोफोर सान्थिपुर निज्लागुरि माबायाव देवस्रि नादरबारियाव खाला गन्द्र मोनदोंनो बेखौ दार्जिलिंनि जों बिथांमोनहा लांनो फैदों आरो जोंहानाव फैदों दायो नै फुजा खालामगासिनो दङ नायनायसै एसे खाला गन्द्रआ नंगौ ना नङा माबायदि बिथांमोनहा दार्जिलिंनिफ्राय फैदों बेसेबा खस्थ' खालामनानै सिमाङाव मोनदोंनो नायनायसै जोङो गारि गंथाम फैदों बिसोरो बलेर' स्कर्पिय' जोंहानाव जागोन आरो दा एसे गोजानानो जायो नायनोसै र' खुलुमबाय आदै नोंथांखौ आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोबाय आसा खालामो नायगिरि बिथांमोनहा गासैबो मोजाङैनो दङ आरो जोंबो बोराइ बाथौनि अननायाव मोजाङैनो दं नङा होमबा दायो जोङो बेसेबा गोजाननिफ्राय आलासि फैनाय नुनो मोनदों नोंथांनि न'आव बिथांमोनहा दार्जिलिंनि दं आरो सिलिगुरिनि दं नै बिसोरनो
इसोरनो जारौ बहुद बुरजा फैदों दिनै बिथांमोनहा गारि गंथामानो फैदों आदा नोंस्रानाव ओमफ्राय दङ आरो जोंहानाव जागोन लोंगोन दायो दा बिथांमोनहा मोनथिनायखाय फैदों दायो आदै जोङो मोनथिनो लुबैयो आरो सोंनो लुबैयो खाला गुन्द्रु मोनदों होननानै बिथांमोना जे खोनानानै फैदों दा खाला गुन्द्रुआ माब्ला मोना बेसे गोबावसै आरो माब्रै मोना आदाया एसे खोन्थानो हागोन नामा आंनि फलोवार्स बिथांमोननो जाहाथे बिथांमोनाबो मोनथिनानै फैथों नङा होमबा आरो मा मा बेमाराव हामो आदाया एसे अननानै खोन्थाहरलाय बे जाहैबाय आरो मारै मोनामोन आदा फार्स्ट मोननाया जाहैबाय ना खखा सानायाव खुन्थिया दाननो थांनायाव बाव गासननानै मोनदों आरो सोर मोना आदा जों मोनदों बोराय बुरि खखा सानायाव गासननानै हाग्रायाव गासनफ्लांदों आरो सोर गाया बेखौ नोंनो नों गादों आसल मथे बियो बेदर नामा बेदर ओमफ्राय ओरैनो बेसे गोबाव जाखो आदै मोननाया 6-7 बोसोरसो जाबाय दा 7 बोसोर जाबाय गोबावसै होमबा ने बहुत मानसियाथ' बिदिनो लांफैयो आदै लांफैयो 7 बोसोरसो जाबायना ओरैनो नोंसोरनो सिमांफ्राव सोफोनायखादोंमोन ना नोंनो सोफोनाया ना बे आब'नो बुरैनो सोफोनायखादों बिदि मोनगोन होननानै ओमफ्राय बिनि गेजेराव नोंसोरो थांबाय सानैजों गासनफ्लांबाय आरोना आसा ओरैनो बेखौहाय मा रोखोम लोंनांगौ आदा लोंनाया गोरानैबो जाजाबाय ओमफ्राय दैजोंबो लोंजाबाय आरो आसा बेखौ हाख्लाबनानै हरो नामा हाख्लाबा मा गनजों थुखानांगौ आरो औवा गन दाब्लां सिखानानै आखाइजों सिफायनानै सिखा दांनो मोना सिखा होनो मोना ने सोनो मोना माबायदि बेदर बियो आदा बेदरा बे इसिं गिदिर आरो गोसोम गिदिर थाफुं गोदो जे थाफुं नुयोमोन ना जोङो थाफुं रोखोम नामा आदा थाफुं नङा माने गोसोम लेफे आरो बुस्थुआ गुरै ने गेफे आसा ओमफ्राय गोसोम ओमफ्राय बेखौ दैयाव होयोब्ला दैया गोसोम जागोन गोसोम जायोना दैया गोसोम जायो ओमफ्राय नैबे बे जि गोसोम माबा जि गुफुर गाननाया बेबो सेस कालार जाजोबो जिया गोसोम जाजोबगोन आरो जिखौ सोमोब्ला बे दैयाव सोमोब्ला नांबानो गोसोम जाखायो इसोरा नोंथांमोननो होदों जोबोद धन्यबाद बोराइ बाथौनिसिम नङा होमबा गोजोननाय थाबाय सम सम बिगुमायाबो थाफैयो पुर्निमा अमावास्याव थाफैयो बिगुमा मानि बै खाला गुन्द्रु आसा बेयो पुर्निमा अमावास्याव थाफैयो नोंथांनि न'आव थाफैयो हाबनानै थायो आरो ओमफ्राय गावनो गोमोरलाङो आरो आसा जेबो हयथा खालामनाङा दा नङा होमबा बेंग्रा जाहैबाय नायग्रा जाहैबाय बिसोरो एखमबा बे बिसहरियावबो थाहैयो सम ओमफ्राय बे जिनिसा हरै दा खमायलांबाय आरो ना हरै खमायलांबाय दा खर'ल'सो आरो एसेल'सै अन्तत' बेसे गेदेरमोन होनदों आदा बेसे गेदेर खनसेनो गेदेर आरो बिफांबो दंमोन आरो बेयाव बिफाङा दंनाया दा खिलिबाय आरो बिफाङा बाहाय दोननानै नों न'आव दोननानै खिलिबाय बे बिजौखौ खेबस' होनांगौ आरो बिजौखौ खेबस' होनांगौ बिफाङा जाबाय ओमफ्राय बे बेदरा सिङाव थाबाय ओमफ्राय बेखौ एसे हानानै हरो ना एरखानानै हरो आसा बे बारायगासिनो दं नामा बेदरा बारायगासिनो माबा अदाल फान्थै दाननानै माबा मोनसे खियामबा बेबायदि जायो बारायबाय थायो ने दैयाव होबा दैया गोसोम जाजोबगोन जों दा बे जिनिसखौ दैयाव होबा दैया सोमजोबगोन आरो जोबोद मोजां होमब्ला ओमफ्राय मा ओरैनो खोनानायावथ' जोङो गासै बेमारखौनो हामो होननाय खोनादों मा बेमारा हामो ओरैनो आदा नोंसोरो दा बे जिनिसजों ट्रिटमेन्ट खालामहरनाय आरो प्रमान मोननाय बादि मा बेमारा प्रमान मोनदों आदा नारें खाजानाय बे हामहैदों ओमफ्राय फाइल्स जानाय बेमार हामदों ओमफ्राय नारेंगा
नारेंगा बिथराव गाराय जानाय बेबो हामहैदों लिस्ट दङ हामनाय हामनायखौ लाखिनाय ओमफ्राय ओरैनो केन्सार बेमार बेफोर हामहैजोबदों गोदोनायाव गारामा सिङाव गाराय जानाय बेबो हामहैदों दा बहुद बेमारा हामदों आरो ने गोजोननाय थाबाय दे आदानिसिम ना जाहाथे बयबो आदाया जा बुंदों बेफोरखौ बयबो मोनथिनानै खोनानानै जाहाथे बयबो लांफैयो नङा होमबा इसोरनि होनाय बेफोरबायदि माबाखौ जायहा गोथार फोथायनाय दं बेहा मोनो नङा होमबा आदा बेखायनो नोंथांमोनहाबो गासैबो फोथायनायनि गेजेरजों जायहाबा नांगौब्ला गावनि जाजानाय बेमार आजारनिफ्राय रैखा मोनोब्ला नोंथांमोनहाबो लांफैनो हागोन नङा होमबा गोजोननाय आदा दायोहाय नोङो सिङावहाय आङो मबाइलखौ माबाना हरगोन नों खेबहैनो हागोन नामा आङो खेबनानै हरगोन नों ओरैल' खालामहै मबाइलखौ आदा दे नों खालि मबाइलखौल' नोङो खालामहै बै जिनिसखौल' ओरै खालामदे आदा जे हमनानै लाबाय नैबे थास' बिफाङा नोंनि मुलि ना बेखौ ओरै खालामहैबानो जाबाय आरो आं खालामना हरगोन भिडिअखौ हा गोजोननाय थाबाय आदा दे खोन्थानायनि थाखाय जों मोनथियैनि थाखाय सोंनाय जाबाय नङा होमबा सोंनाय जायो जेबो नङा सोंनायनि गोजोननाय थाबाय आदा दैखौ हरगासिनो नै लोगोफोर खाला गुन्द्रुखौ नायनि एसे नोंथां एसे मोनामोना मोदोमो औ मोनामसुथावा औ नङा मोदोमदों होनदां गोथावनो नैबेलाय नै बुस्थुआ बेनो मोनबेसे लाखो नोंथाङालाय बथलखौबो दा मोनामसुसै मानो बेनिफ्राय लाबोगासिनो दं नै लोगोफोर मोनबाय आङो खाला गुन्द्रुखौ गुरै आरो जिनिसा ओमफ्राय बिफां दंनो सिङाव बिफां जाबाय बेखौ हास' हास' होनांगौ ओमफ्रायो मोनसेयाव 500 आरो बे मोनसेयाव बहुद मानसि लांनो फैदों नेपालनि दङ 30,000 गाहाम भारा गारनानै फैदों बिथांमोनहा आरो सिलिगुरिनि दं दार्जिलिंनि दं 30,000 मटर भारा लानानै फैदों बिस्राफोर आरो सोरबा 27 बिथां सासेयाथ' 27,000 फैसा हरफादों बेनोथ' 27,000 फैसा हरफादोंनो गामिना लाबाय आङो नै सेलाय बेलाय मोनबाय लोगोफोर आरो नै सान्थिबो लाबाय लोंहैनोसै फार्स्टआवहाय बाथौआव गय फाथै होनानै खुलुमनानै बेखौ सान्थिजों लागायनानै लोंनांगौ जाहैबाय आरो नै खुनुरुखुम मोनबाय